Korbuk subdivision by Khabza Korbuk RD block bisini no West Manikordewan bisini je West Manikordewan Panchayat Habanag thangjaknai West Manikordewan Amsaini lokorok tei Don Chandrok uchui kabini lokorok dokano haikeba boiragi bazar dokano phaiyi phal nogo mane paidani tei phal paidani u lama korei 24 bochor romoi lama korei Don Chandra uchui kamini simin boiragi dokan phaimani lamano u koktoma rokno khanawi kabangma chaitok mani yagolo 4 bochor chaitok mani yagolo tipramo tharo tini lama sonamai rphaima kha hanai tini kok saikhanarka Don Chandra uchui kamini khoroksa sikla jento uchui mungui tini Mongolbarni fungni 8ta haitamani jorarono thangui map reikha 655 mitar ni lama sanamai ranai hanai tei kesaro box kalbar kainai hekeba bridge kainai thepa jaknai hanai bo tini kok samani mangpli serai chini gumoti tv ni mangpli wo lama korei 24 bochor romoi jengjalo tonglaimani West Manikordewan bisini lokorok phiaba 4 bochorni yagulo tini tipramo tharo thangui aro naikolma bai borongni saktarma bai lama sanamai rajaknai hinai khatung tung unglajak West Manikordewan bisini lokorok tini u lama sortani hekeba lama sanamna hanai chenglai thani ba visit khlai thani wa manjaka borge dokanni ungui borge dokan tipramo thani ungui Bishal Dev Burma Bhupesh Dev Burma tei Manojoy Tripura Chaktung Tripura nokhobai tei vice chairman Jento usui songbo tei kabangma tipramo thani warrior drop nainadi chini mangpli tamohni saka amchaini loko tei korbuk tipramo thani ungui secretary Bishal Dev Burma acha jotonok nogoi tini masamok karungke 24-25 bochor kaham bolama जों एप्लाइ खाइमो सामो माजा जों जखन त्रिपुरा माथा सुबिपाये 4 बोसोर परे जों बोला मानो माहा जों सुदो जों मांगिया चिनि र बोरेग दुकानी ब्लॉक नि प्रेसिडेंट तंगोय इनके चिनि बिशाल सं तंगोय ब्रां दबा बाखाया सहयोगिता खाया जों बोला मानो माहा 25 बोसोर परे तब लामानो ओचे कथा खे मागो बोला माले 6 किलोमीटर 655 मिटार हामबाय दिनै जों खायसा भिजिट खालायनानै फायखा जोंनि बयरेगि दखान तो जोंनि Don Chandra सुइपारा ओ जागाव जों लामानि बागै प्राय 20 बोसोर नि बिसि ओ लामा हानिया दंमानि बनो जों दिनै भिजिट खायफैखा थांनाय बोसोर almost 2 टाइम भिजिट खालायखा दिनै फाइनल भिजिट जों खालायखा तो माने हिंखे जोंनि भिजिट खालाय माने आप्रो सक्सेस जोंखा माने तै दिनै जों फाइनल जोंनि रता फायफैखा जोंनि चेयरमैन ते वाइस चेयरमैन स ते जोंनि वारिस रबो दंगो 20 बोसोर किन्तु अनेक जोंनि आदा बयसनि साइसे बिसि अरनि लोकेल लक लामा काहाम माहिनिया ये बरनो जों चेयरमैन लगै सालायनाय बाहायके खालायके जानाय इनके सालायका ताबुक तो बिसनि साइ सीसी रोड सि काहाम गाबनो तै जों सालायका ये सालायमानि परे जों भिडिअ रगबाय गोसाम सिनि एसडीएम बरक स खलाय जों आप्रो भिजिट खायका ते तैबो तरफिका अ जागा तैतरै ब्रिज बो बाय थांगा बक्स खालबा तंमानि ये आप्रो बरबाय सालाय जों प्राय वाइनि वाइथाम आप्रो बरबाय अफिशियल बो जों भिजिट खालायका फाइनली जों ताबो मानखानो हिनि साइमानखा ताब बुसकांगो किचिनि म सक्सेस ngै जों अर बरनो सीसी रोड पाक्कानि बरनो लामा जों रैमाना हिनि जों गर्व खायो तो माने हिनका हंकाय अनेक जाबत जीवन कारण अमो किचिनि Don Chandra उचिपार अर चिनि उसै कम्युनिटी न गोबां दंगो ये बरबो मार्केट बायंगे प्रॉब्लम तंग बरक गुरगै समा थंग हायनि बागै शॉर्टकट लामा के बरेगि बाजार फाइनान के अ जों तिनि जे लामा सुरमानि बनो शॉर्टकट हायनि बागैनो जों थानसा तंग खांके जतन पॉसिबल तंग तिनि सिनि चेयरमैन भूपेश देवराम बरंगना ब फाइ ब निजिबो बार सामान तंग अमनो खलायने के फाइनली बिनि अमबो सक्सेस संखा तानि के
कॉर्पोरेट जों जत बाय मिलि दं थांगे जतनो सक्सेस नाय इनके आं सानाय ताबो कयनाय जों ताबो फानो निनि आनि हिनि जों तानि जों यूनिटी बुबागारानि थानसानि खरांबाय जों तंमानि बागैनो तिनि असक जरा सिनि कक नांग तंगो लोको जत सिनि उक्लगो तंगो सिनि करबुक सब डिविजन हाय जों काहाम ते लोकेशन जों मानगलाक हाय बागैनो सिनि अर बरगबो काहाम जत लोकुरंनो जों जत यूनिटी के तंखाके जतने तिनि एके खना जों जतनो न रैमानाय खलाइबो तंगो सुरु बरगी बाजार एरिया बो हाया सिनरो प्राइस 8000 पॉपुलेशन दं सिन बरगी बाजार एरिया ओ गे जों अयनायनो लोकेशन बो जों थांगो रु गे माया हनके खारक ताकयदि जोंनो साहरदि जों बिजिद फायनाय किन्तु लगे लगेले माया अमो प्राइस जों तिप्रामथा फायमानि प्राय 4 इयर्स नि परे जों ताबो फाइनल जों बरनो रैमानाय हिनि जों संगो गे 4 इयर्स नासिनाने अनेक किन्तु बाक्सा बाक्सा तंगो सानका हनके मानाय मुसुनाय लगे लगे इनके बके पसिबल इया सरकारनि बो कायसा अमो तंगो प्रोसेस तंगो जे बो टाइमो खलाइमान बरनि उपरबो खायो जे जों पारानि लीडर अनो सादि पारानि लीडर अक सिनियर मेसेज रनाय इनके जों एमएलए नो बरनाय बा ईएम नो बरनाय बरगबो नायखलै तंगो जानि जार नायखलै खाय तंगो हायपना सिनि लीडर नि कर्तव्य तंगो डिविजन इनफॉर्म खायताय बा जारा चेयरमैन रक तंगनाय बरक ऑफिशियल बरक विजिट खलाय सालायताय तंगो गे पब्लिक नो नरक साइब जगदि गे असनो सावय आं नारनाय हामबाय रनाय आं सिनि करबक सब डिविजन नोबो सिनि प्रेसिडेंट रकनो ते सिनि बबाग्रान बा हामबाय रनाय ते सिनि लीडर रकनो बा हामबाय रनाय स्पेशली सिनि चेयरमैन बा आं हामबाय रनाय ते स्पेशली थांनाय एसडीएम पार्थ दास बनबा आं हामबाय रनाय ते वीडियो सारनोबा हामबाय रनाय कारण बरनि आप्रो जों पालबाक्साके खलायमानि आ मार्फनि अमनो फायका अमो प्राय 75 लाख एबाब तंगो ओ काम बे ओंथों अमनो नायो जों हामबाय।